दाख्लैथ' जों सेमाखौ जों थाङा दाख्लैबो जों थाङै दङ दाख्लै खुब स्ट्रिक्ट भाबै थानाय दंलायो डिसिप्लिन जतन मेनटेन खालायनानै अमाहायके जों क्लास रक खालायजा डिसिप्लिन जतन मेनटेन खालायनाय अमाहायके थां दङ दाबोथ' हरंखा हरंनिनाय हरनि थाखाय किसा चालायलायखा बाक्सा तु जायगायाव दङ तु जायगायाव फानो जों मेनेज खालायनाय बागलायो आखलायो जाहाथे केबो जाया थाङा दै अमाहाय खालायो आरो बिसेसके चलारो फैया बाक्सा जिदाय बर आयंनो जों निरहका बाक्सा जत फलक माया फानो बरक जे साइमान सा जों निरहका चलारो नबो थाथुमनि दा तागलाय तो थांलाय माने जिनि अब तो बुबाग्रानो जों लिडार समयनो बुबाग्रानि जे लिडार छिबो बुबाग्रानो फुइटा चावनो जिनो अब एकटाने दिमान भेटा बिराता त्रिप्रालेन ओ त्रिप्रालेन नो जों वान सुबिनो जिनि लेंमारो जिनि जे अरबो तामनानि सुबिदा असुबिदा तमारो जों जतन पगि थाङो तामखा जों भेटा त्रिप्रालेन जमानानि नाङा इलेक्शन तो तै दगलिया तै ताललै तालथामया गलो नंनाय नरं बुरैनि मथानि सिमिं गांगे नरं बबा हाइरक कक साप्लाय तंलाय एबा बबा ग्रानो कप्लाय खायनान बगे बबा हाइरक नरं मासु तंलाय अब तो इलेक्शन तो ताइ बिसि करि खानो इलेक्शन तो फाइनाय थांनाय हाइपानो ओ इलेक्शन बो बेलाके गुरुत्वपूर्ण इलेक्शन तम हिमालय जिनि अब 2026 ओंखायनो डेलिमिटेशन नाय डेलिमिटेशननि सिगांथाय इलेक्शन करिखा अब न जिनि लास्ट फाइट बुबाग्रा जेटा सामानि औ काशाने इलेक्शन तंसिव 2023 और 2023 जों कोचिन कठिन लड़ाई और जों लड़ाई खायनानि हिंगांखाय जों और ग्रेटर त्रिपुरालेन बा एखे किछु जों मानानि हिंगांखाय बुबाग्रानि बिसिंथै जों अब काहाबेनो जों ताहनानि अब जों फिल्मा खायनाय एवं चिनि त्रिपुरा मथानि जों थांगै विधान सभायाव हाबैनानै जों चेष्टा माखायनाय चिनि बुरिनि बिसिंथै जों अब नों जेसिमानि नों बुरिनि बिसिंथै बाहाय वानसुक दं चिनि बुरिनि बिसिंथै जों वानसुकै दङ बुबाग्रा तो सावो नों बुरिनि बिसिंखौ प्रार्थी दंनाय हिनैनाय बुबाग्रा जेसानो पानो प्रार्थी जों अब गसुओ आर अरबो जों बुरि दं जारा प्रार्थी नायनि आरो जों बुरि रकनो जितिरिनानै बागै जों आरो गलायलायनाय आरो चलारो प्रार्थी दंनाय चलानि आरो जों गलायलायनाय ताम गांगाय और जों जे प्रार्थी ओ प्रार्थी जों एमएलए नामनानि बा विधानसभा रहनानि ओ टारगेट न जों ग्रायनाय तामनि हिमालय जिनि लास्ट फाइट जितिनानि नांनाय ग्रेटर त्रिपुरालेन दुबुनानि नांनाय अबनो वान छुकैनो जों सामुंमा तांनाय तामनि हिमालय जों राजनैतिक गतबाबे वान छुकै थांगांगाय और जों जे बुबाग्रा सामानि लास्ट फाइट 2026 नि सिगांथाय इलेक्शन करिखाय माने अब न जों मा वान छुनाय जतो दाकुताय बुको जतो राजनैतिक बदल जे त्रिपुरासा दंनाय रक वान छुकति अब जे लास्ट फाइट माने चिन्ताय और ताई चिनि डेलिमिटेशन परे सिगांगो चिनि ताई सुजुग करिखा ओ सुजुगनो जेमन सामानि पुमासुति प्रग्राम नि माहाय पुमासुति प्रग्राम रंगानि नांनाय नों पुमासुति प्रग्राम यांगा अब कथि पेपार नि थानाय निंग्रिपि गुलमांगला को पुमानो नों रम माया नाय आबनि बागिनो जों 2023 जतनो खानचानि मारिनो नारसिनाय जों इलेक्शन मा गायनाय एवं मा जितिनाय विधानसभा थांमा हाबैनाय विधानसभा थां हाबैगा हंगाय जिनि ग्रेटर त्रिपुरालेन मानानि बागै दनाय आबो सानानि